जिबनावहाय बिराद खस्थ' मोनगासिनो आङो लोगोफोर बेखायनोसो देहा सेहा खर' ओरैबायदि खस्थ' मोनदों लोगोफोर मानो होनोब्ला आंहा गगा मोनदों थ' लोगोफोर थ' बेनिखायनो आङो जानो लुगैबाय दिनै खोला सापरि फिथा माने जोंनि बर'आवहाय खोला सापरि आरोहाय इंराजियाव दसा थ' बेनि थाखायहाय नांगौ माथानि माइरं गुन्दै बेनि उनाव नांगोन नारिखल बेनि उनाव एसे थाव बेनि उनाव संख्रि ओमफ्राय बेनि उनाव दै गुदुं होनानै मिक्स खालामना लानानै बरिया आथा बानायना लानांगौ बेनि उनावहाय नांगौ घिउ न'नि बे जाबाय पियर घिउ जोंहा बिदि उनाव आङो फिथाखौ बानायनोसै ओरैबायदि मोजां बानायनांगो घिखौ बेबायदि लगायना होनांगोन बेनि उनावहाय दसे गुदुं जानो होनांगोन बेनि उनावहाय फिथा गुन्दैखौ होनांगोन माने फिथा गुन्दै मिक्स खालामना लानायखौ होनांगोन नै ओरैबायदि टेस्टि मोजां जाखादों ना लोगोफोर बेनि उनावहाय 2 मिनिटसो खोबना होनांगोन बेनि उनावहाय आरो थिखांनांगोन बेनि उनाव आरो 2 मिनिटसो खोबना होनांगोन लोगोफोर नै नायदो ओरैबायदि गोथाव जाखादो खोबना होनाय उनाव दसे उनावहाय थिखांनानै उनाव आरो नायनांगोन फिथाया मोजां जादों लोगोफोर फाइनेलि आंनि फिथा बानायनाया मोनबाय नै नायदो ओरैबायदि टेस्टि कालारफुल गोथाव जाखादों लोगोफोर थ' दायो आङो बेखौहाय हट केसआव खोबना दोननोसै मानो होनोब्ला बाहेरायाव दोनबाय थादो थान्दा बोथोर नालाय थ' गुसु जालांगोन बेनि थाखायनो गुदुं जाथों होननानै हट केसआव दोनबाय नैथिं ओरैबायदि टेस्टि पियर गाइखेर साहा फुदुंना लाखाबाय आङो कालारफुल दागो जानो लुगैबाय लोगोफोर ओरैबायदि टेस्टिहाय आं जानोसैलाय लोगोफोर नोंथांमोनहाबो जानो लुगैदोंबा लोगोफोर जानो लुगैदोंबा जाहानाव आलासि जानो फैनो हागोन दे नै आङो फिथाखौबो एसे डिजाइनाव दोनना लाबाय एसे खामफ्राम जानो गारनो लोगोफोर होमबासो टेस्टि दा आं जानोसै ओरैबायदि टेस्टि वाव डेन्जार टेस्टि लोगोफोर नैथिं आरो गाइखेर साहा गोथाव मजा नैथिं आरो कल्पनाया जानोसै मारै बायदि कल्पना बरिया ना मोजां ना